दंफां दाननाय इनकाउन्टार आरो बायदिसिना राजखान्थिनि खौरांफोरखौ लानानैबो नुजाथिदों। लोगोसे नोंथांमोननो मोननैसो खौरां शेयार खालामनो नाजानो सानदों आङो जे आसामनि सीएम मामाया मोनसे खोथा फोसावदों जे आसामाव थानाय सुबुंफोरखौ हमनांगौ, जायखौ होनो जों सुबुन। दानियाथ' सुबुन नुनो मोनला नङा होमबा? स' मामाया मोनसे खोथा फोसावदों जे आसामनि सुबुंफोरखौ हमनांगौ। दा सुबुंफोरालाय सोर सोर जाखो आसामनि? न' बां गोबां होदो सरकारा, माइरं होदो, बेफोरखौ 5 केजिके जाय माइरं होदो बेफोरनि जायगायाव 4/4 केजिसो मोनो, मालाबा 4 केजि मोनो। बैफोर हाफ केजि बा 1 केजि बैफोर बबाव गोमायो? लोगोसे न' बां होनायनि मुङाव रां जाख्ल'नाय नेक्स्ट टारगेट एबारनिया। आरो स' बेफोरबायदि खामानिखौ आं जे फैसा जाख्ल'नाय, माइरं जानाय, बे समाजनि थाखाय मोजांनि थाखाय जेब्ला खामानिखौ मोजां मावनांगौ, जेब्ला समाजनि थाखाय ओंखारबोदों अब्ला समाजनि थाखाय खामानिखौ मोजां मावलांनांगौ। नाथाय बै समावनो जुदि समाजनिफ्राय गुबुनले खालामोब्ला, समाजखौ गादबोब्ला समाजा बोरै जौगागोन? बेनिखायनो जायफोरा बेफोरबायदि खामानियाव लोब्बा दङ बिथांमोना थियारि जाना था दे नेक्स्ट टारगेटआ सुबुंफोरनि सायाव। स' जियानो जाया मानो जायफोरा जाख्ल'दो बेफोरबायदि थासारियाव बा बेफोरबायदि रां बख'दो जादो बिथांमोना थियारि जाना था, नेक्स्ट सुबुना बिथांमोनानो जागोन। बेनि अनगायैबो लोगोसे जोंनि बिटिआरआव बर' रायजोआव गोबां दंफां लाइफां दाननाय आरो बैफोरखौ हमनाय बेफोरबायदि जाथाया जोंनिया ओंखारबाय दङ बे साननैसोआव। जे रुनिकाटा रेन्जनि सिङाव थानाय दंफां दाननायखौ हमनाय आरो खुंग्रिङावबो दंफां दाननाय, दंफां सिखावफोरखौ हमनाय। सिखावफोरखौ हमनो हायाखै, नाथाय बिथांमोननि गारि आरो दंफांफोरखौ हमदो पुलिस बिफाना बा अरनबारिनि बिफाना, फरेस्ट बिफाना। जियानो जा मानो बेफोर मोजां खामानि। आरो जायफोर बेफोरबायदि खामानियाव लोब्बा थादों, जायफोर दंफां दाननानै लाबोदों बा दंफांफोरखौ दाननानै सिलिंखार खालामदों, बेफोरखौ गोख्रोङै साजा होनांगौ आरो बैफोरनि सायाव गोख्रोङै एक्सन लानांगौ। मानोना दाख्लैसो चिरां डिस्ट्रिक्टआव जानानै थांनाय जे एफेक्सन, बेबोथ' बे थांखिखौनो लाना जादों, जोंनि आबहावा गुबुंले खालामनायखौ। लोगोसे अखा बांखानि खोथा दङ, जा बोथोराव अखा हाया, जायनि थाखाय जोंनि हाग्रा ओनसोला जोबस्रांलांदों, जायनि थाखाय अखा बांखाया समाव जाया, समाव आबाद जाया। बेफोरखौ लानानैनो बेफोरखौ बोस्रांदों। दा जियानो जाया मानो बेबो दुखु गोनां खोथा जे बर' हारिखौ एफेक्सन खालामनानै आलाय सिलाय खालामबाय, बेबो दुखु गोनां खोथा। नाथाय दंफां दाननायखौ दिनैनि बेलायाव गोख्रोङै साजा होनांगौ आरो बेनि सायाव गोख्रोङै एक्सन लानांगौ। जियानो जा मानो आरो गुबुन मोनसे बेलायाव जे राजखान्थिनि बेलायाव सर्बानन्द सन'वाला गावनि मोनसे बिबुंथि लाखिदोंमोन आरो बे बिबुंथिया गोबां भाइरेलबो जादों जे राजखान्थिखौ बै सिमहालागै लांनाङा जायसिम मोनहैबा सुबुं समाजनि खहा जायो, सुबुं समाजनि थासारिया गालाय गुजाय जायो, सुबुं समाजनि गेजेराव सेरखाय बेरखाय जायो। स' बे खोथाखौ जोंनि बर' समाजनि गोबां सुबुङाबो मिथिनो गोनां। गावनि पलिटिकेल केरियारखौ लानानै जे समाजनि गुबुनले आबहावा सोमजिया, समाजनि गेजेराव गुबुनले बारहावा सोमजिया, बेखौ नोजोर होनांगौ जोंनि समाजावबो। मानोना गावनि राजखान्थिया 5 बोसोरनि थाखायसो, आरो बे 5 बोसोरा जेब्ला जोबगोन ना, बे 5 बोसोरनि उनाव जेनेरेलि नों आं बायदि जाफिनगोन पावार थांनायनि उनाव। बेनिखायनो गावनि बै पावारखौ लानानै गावखौ गोग्गानाङा मालाबाबो। आरो बेखौनो फोरमायो सर्बानन्द सन'वाला। दा नोंथांमोनाबो कमेन्ट खालाम, जोंनि हारिनि सुबुंफोरा बा जोंनि पलिटिसियानफोराबो बैफोरनि सायाव मिथिनो नांगौ, नङा होमबा? नांलाय खमलाय अनलि पलिटिकेलल' नङा, जोंनि समाजनि गेजेरावबो बेफोरबायदि खामानि जायो जायखि नांलाय खमलाय खालामो। न'खराव जौ सेरेब लोंनानै गावखौनो बे मोनसे रांनि बेलायावबाबो सोरबानियावबा रां दङ, गावनि रांखौ लानानै गोग्गानाय। जों बेफोरबायदि जोंनि राजखान्थिनि अनगायैबो जोंनि हारिनि गेजेराव मेल मिथिङाव बा जोंनि समाजनि गेजेराव जों बेफोरबायदिखौ नुनो मोनो। सन्तोष जय सन'वाल बिथांखौ डिब्रुगड़ पुलिस बिफाना बिथांखौ इनकाउन्टार खालामदोंमोन आरो बिथांनि मुङाव डिब्रुगड़ ओनसोलाव गासै 50निख्रुइबो बांसिन केस रुजु जानानै दंमोन आरो एरेस्ट खालामनायनि उनाव बिथाङा पुलिस बिफानखौ थगायनानै खारनायदोंमोन आरो बेनिखायनो बिथांखौ इनकाउन्टार खालामनाय जादोंमोन गावनि बिसिनि मोखाङावनो फेस टु फेस।
स' जियानो जाया मानो भिडिअखौ नोंथांमोना माबायदि मोनखौ कमेन्ट खालामनो दाबाव लोगोसे बेबायदिनो गोदान गोदान भिडिअ नोंथांमोननि गेजेराव लाबोनो नाजागोन जियानो जाया मानो थेंक्स फर वाचिं गोजोन्थों जे बर' हारिनि बाय बाय